जों दिनै बयनि हापां बय टैक्स रबाय बय लोन नावा बयनो चावा बयनो जत किसुं दङ जों आरो कोनो गरै आबन बागै टैक्स जोंबो गभर्नमेन्ट खासनाय जोंबो टैक्स नाय जोंनि हापां खायनाय गाबो तरक जों गभर्नमेन्ट अफ इंडिया नि बखाक्तै तामो खलायमान नाबो जों वानसौ लायनाय तरक तामोखाय दिनैसिम जों त्रिपुरा हापां खाका पुरानो त्रिपुरा हास्टेनि जत लोकरकनो तै नायतंनाय जत खाजानि ताफुखौ आनि मा फानि समान तै आनि मुनाय कुसु संनो जतनो अबिसि गतालनि खाकुखौ तै खाकसामा हामबाया फरै आं थाइसे थाइनै दिनै अजराव अ जे आवाय मुङो गंना रानाय इंगाय दिनै फाइसक माने जत ताखौ अर के कोसिनो media sak nang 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 bada kono khaka hamba khaka pura lamsogo इंगाय बिसि गताल ठीक बिसा नबार फायो हाइपानो आं नायमोन इंगाय जे practical concept बाय जों नायखंगाय सिनि बागले बिसि गताल बो फाया बिसि गताल बो थांया इंगै दंखा ताइ हिमाले त्रिपुरा सानि नुखुंगो बिसि गताल फाइपानो कान्जलि लापसाबो फाया माइ खपसाबो फाया गताल खाय इंखाय आबहाय गायसों 75 बছर लाइजाखा मेसिन बागै 75 बছर कैसा डार्क हिस्ट्री ते कैसा आंद्रा गुंद्रा कैसा सिनि लामा दं माने इंखाय अमहाय केनो आं त्रिपुरा हावो तो 20-25 बছर सामुनो खाय दङ सोसाइटियाव हायबोना आबो आवै मुंगो फाया एबा आबो मेडियानि बिसिङो नुगिया इंखाय आं निजेबो हाइट हिडेन खाय दङ हाइट खाय दङ आनि गोबां प्रोजेक्शन गोबां सामोनि बागै कारण का सोसाइटिनो तामनि हिमालय का सोसाइटिनो बसन क्लांना है गोबां लजिक स्ट्रेटेजी आबोनो एक्सपेरिमेंट खायनो नांगौ इंखाय आबोनि बागैनो आजरा रग नुकजागै थाका इंखाय आं बारा बाखिनि देबरा याग्रा थानानि बरक सिनजागै थाङो मे सामुंगो गोबां मा जराव केबे मुं फायानो होननाय आजरा रग आं साकसारनो हुयै दन माने इंखाय दिनै बोसोरां फाइमानि बोसाब्र वानसुक मुंग इंखाय दिनै नायखासों बोसखांगो सिनि बरक हिमनाय नायरनो इंखाय बरक वानसुगो बोसखांगो चला काहाम कान्सलै नायथक कान्ट हायसे बरक काहाम कुचों वानसुमा काहाम नै बाबिमा हाय सिनि बरकनि वानसुमा महायंखा ड्रेस काहाम जुता काहाम साक काहाम कैसे आबनो बरक काहाम नै जों समो इंखाय जरा बिग्रा खांग्रा माइ मोसाया रक अमहाय सित्रा मित्रा खाय तंनाय बर नखाय जों सेलें जागो इंखाय बरक हामिया फानो होनै चंगो बिन थाने गोबांमा बक्सिनि रिबो हामिया सामरनो बक्सिनि रिबो गो काहाम कुसुं बर नखाय जों जेसे बिन उगुलाव हामिया दंफानो बोसगां काहाम नुक दंमानि आबनो चंगो जे बरक काहाम होनै इंखाय आमहाय सिनि समाजों गै दंखा इंखाय आमो बायनो सिनि लाइव मावो जों मुंसा सिनि बरनो मोथांना लामा खायमालिया चेंजिं टुबै मालिया सोलायनान टुबै मालिया मेसिनि साक तमुं चामुं वानसुक मुं बेबाकसे सोलायजे के बिसिले तांनि सोलायजाखो बिसि गताल तामुंखा बिसि गोजाम तामुंखा सिनि मुंसासे सोलायजा मा करे नारि काहाम मा सुमो ना तमुं काहाम मा दङ ना तै काहाम मा दङ ना लामा काहाम मा कानो ना सिनि सोशल प्रोटेक्शन दङ सांसे मासा बोरै बिबुमा बोसा बोथा जागै पाइखा बबनो नों बिसि काहाम होन त्रिं खलायफोरो एज डाबल लंगै थांगा हर त्रिं खाय माने एज डाबल लंगै थांगा त्रिं खायबरो बरम चिन बरक थै दङ बबनो जों बिसि गदा लामसबना बिसि गथा लामसबना होनखाय जों अमहायंगो जों ताबुकनि बाय 80 बছर 75 बছर सिगां जे जों इन्डिया गभर्नमेन्ट बाय हाबियासनि सिगां आजरा नंनि कक थाइरंनो लाइबो मारनो जों रगै नायखाय जों नुजागो बिसि गताल खायमानि जत हुगनो